थारैनो बे जि माने निउस बेखौ गुबुन गुबुन निउस चेनेलाव नुदों आरो बिनि जि डकुमेन्ट बे डकुमेन्टखौबो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जायफोरा बेखौ मोनदों बिथांमोननिफ्राय जोंबो मोनदों आङो नायदों बेयाव दा बियो मोनसे सिरियास माने एलिगेशन्स आरो जि मोनसे अभिजुग बा जि मोनसे बेयाव तथ्य प्रमाण दं होननानै बुंदों अडिअ' भिडिअ' बा माखासे माने ट्रेन्जेक्सन माने इलिगेल जि मोनसे लेनदेन कमिसन बा करापसननि बेयाव जादों होननानै लिगेल जि नटिस हरदों आइनि जाननि माने दिल्लीनि मोनसे माने जि एडभकेटनिफ्राय सासे एडभकेटनिफ्राय बिथाङा जि लिगेल नटिस हरदों बेखौ लानानै आं खावलायगोन जे बे स्ट्रं मोनसे तदन्त मोनसे इनभेस्टिगेसन जानांगौ आरो बेयाव बे एलिगेशना बेसेबां माने बेयाव माने जुक्ति दङ बिनि सायाव तदन्त खालायोब्लासो रायजो राजाया आसस्त जागोन नङाब्ला बिनि सायाव सन्देह थागोन दा बेखायनो मैया नुदों आं गोबां लेभेलनि स्टेटमेन्ट दा दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों जे बे जि एलिगेसन लेखा साप्लाइनि नामाव कलेजफोरनि लेखा हरनायनि नामाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइब्रेरि डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै 33 जि कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोननि जि लिगेल नटिस हरदों बिनि सायाव स्ट्रं मोनसे तदन्त जानांगौ तदन्तआव जाय दायनिगिरि बियो माने साजा मोननांगौ आरो कुनु जाहाथे करापसन जाया करापसन फ्रिनि बाथ्राखौ बुंबोबाय थानाय जादों आरो करापसन फ्रि गुड गभार्नेन्सनि जि मोनसे कमिटमेन्ट बे जाहाथे माने मेनटेन जायो आरो कुनु कारनाव जाहाथे रायजोनि जि माने जौगानायनि मुङाव फैनाय रां रुफाया जाहाथे माने सोरनिबा कमिसन बा सोरनिबा माने बे इलिगेल जि मोनसे लेनदेनाव जाहाथे बियो इउज जाया दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर होगोन आरो तदन्तखौ खालामनो थाखाय जोङो बिटिआर काउन्सिलखौ जोङो दाबि खालामदों धन्यबाद राजखान्थि फोथाराव नोंथांनि बिराद चर्चा सोलिदों दिनै बिजेपिआव जगदान जानानै काउन्सिलखौ दखल खालामनायनि बाथ्रा नोंथांनि मुङा बारे बारे गोसारबाय बेयाव आङो नुदों खिन्थु बे खोथाखौ लानानै बेयाव बेसेबां लजिक दङ माने बेखौ नायनांगोन दा सरसाया जानो हायो सरसाखौ गोबाङा गोबां खालामगोन बेबायदि मोनसे स्पेकुलेसना जेब्लाबो सोलियो जिहेथु आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लानायनि खोथाखौ आङो आंनि गोसोनि खोथाखौ आं फोरमायदोंमोन आरो आफाद हिसाबै जोंनि मावथि दैदेनगिरि बिथांमोना हारिनि थाखाय खामानि मावबावनांगौ बे खोथाखौबो बिथांमोना खावलायदों दा बेबायदि टाइमाव जिहेतु 2025 आरो 26आव इलेक्सन दङ बिसायख'थिनि उन सिगां बेबायदि स्पेकुलेसन बेबायदि सरसा बेबायदिया सोलियो खिन्थु आङो बेखौ लानानै आं जेबो सानाखै आरो बे जि मेडियायाव जिखिनि निउसफोर ओंखारदों बेखौ बबे एंगोलनिफ्राय मा एंगोलनिफ्राय निउसआ मेडिया बे माने खोथाफोरखौ माने सरसायाव लाबोदों आं बेखौ लानानै मिथिया आरो उनाव आङो बिनि सायाव स्पस्तयै प्रेस मिट खालामनानै क्लियारलि बुंगोन गोजोन्थों